मा गाबलाय खोबलाय आगै मा जाबोखो मा गाबबोखो मानो गाबबोखो आदा कबि आंखौ सोगाबना मानो सोगाबनाय नोंखौलाय आं उदै माननायखाय खुरनो दोननायखायनो खुराखै आदा कबिया मा जायोलै बे गथ'आलाय नोंखौ सोगाबबाय थानो गोदो उन्दैनिफ्रायनो बेलागुर जानायनिफ्राय ओंखाम ओंख्रि गेलेनायनिफ्राय हा एखेलगैनो उन्दैनिफ्राय खिना देरबोबाय मानो नोंखौ सोगाबनो मोजां मोनबाय थायो बेलाय आं बे गथ'खौ सैथारलालै ओइ राकेश सोमदोन लाना फैलै हमनानै लाना फै हमना लाना फैदों बोना लाबोनांगौ सालाखौ न' सिङाव फै नैलै दाखुरिया ना बोनगासिनो दङ थु नोंथां लागायनांगौलै माथो हरलाब्रा मासे मोनबावो थांसिगौमोन आं माथो दाखुरा मालिका लेंहरदो मानो लेंहरदो माबा रायलायनो थाङालै मा थाङालै मा इफोरलाय हमदोलै नोंथां ओइ हमदो नङाबा लागायजागोन नोंथां मा खालामनाय जाखोलै बेलाय आदा सुबदरि जाखायसो कबिरा हमना लांबाय हा सुबदरि जाखायसो कबिरा हमना लांबाय मालिका लेंहरदो नोंखौ मा खालामनाय गिरसो आंखौ ओइ माजोन बाबु लाबोबाय नै ओइ नोंहा मा जायोब्रा नों मानो आंनि बिनानावखौ सोगाबबाय थायो मा जायो नोंहा मारासो मा जायाखै माथो गाबना फैखो आंनि बिनानावालाय मानो गाबनांगौ माथो उदै खुरना होआखै उदै खुरना होनायालाय माथो जायो नोंहालाय बिनि थिंख्लि उदैखौ आं खुरना होनांगौ ओइ बिनि उदैनि आं माबा कन्ट्रेक्टर नङा मिथिबाय नों खुरना होना होआलै नोङो मिथिबाय बिदि नङाब्रा नोंसोर माब्रै एखे लगेनो नोंसोर गोदोनिफ्राय मागो जाब्बाय बैसागु जाब्बाय एखे लगे देरबोबाय एथ' लोगो नोंसोर उन्दैयाव हा दालाय मानो बिदि खालामदोंलाय मानो सोगाबलाबाय थायो मा खालामदों मानो सोगाबखो बेखौ होनसै नामा नोंथां मानो सोगाबखो होग्रोदो नोंथां मा बिदि नङाब्रा मानो थिखोना मानो हमना लाबोदोंलाय बिदि नङाब्रा मुलाराम एसे थान्दायै आंनि फंबाय बोरसि मोनबाय थानाय समाव नोंसिनि दाहोनाया मानो हमना लाबोनांगौ आंनि बिनानावखौलाय मानोथो हमना लाबोनांगौ जोखो गोदोनिफ्राय एथ' लोगो मानो सोगाबाय थायो नोंनि फंबायालाय माबा मोनसे गोरोन्थि मावदों आख' बेनिखायनो सोगाबजादों बियो मा गोरोन्थि मावनो उदैल' मानदोंनो खुरनो खोन्थानो मानो खुरालासिनो थादों माबायदि उदै माननाय लाबो खुरना होना नोंलाय मानो आंनि फंबायजों बुजानो हाया आंजों खुरानो हाया नामा लाबो खुरानो आं माबायदि उदै नङाब्रा बिदि नङा बिदि एथ'ग्राब गरम जानाब्रा मा गरम जाया हा बिदि नङाब्रा ओरैनो नों बिदि बाराद्राय रागा जोंग्राखायनो साफा नोंनि खर'नि खानाया गुजोबबाय बे आंनि खर'आसो दाय जादों हा आंनि फंबायखौ हमना लाबोनाय दाय नङा एकदम जोखि जागोन दै बिदि नङा दे जाबाय थांदो जाबाय नङालै दिनैनिफ्राय आंनि फंबायखौ बेबायदि दिननानै दिसि लाबोबा खिन्थु देजागोन आंजों थांदोब्रा बिनसि नामा र' बेखौलाय नांबावगौ होफिनगार खोन्थालै ना मा होनो नोंथां जाबाय आगै सना जाबाय दे गाबनांला जाबाय दे गाबनांला नोङो उदैखौ खोबाखै नालाय ओंखायनो उदैया बान्दों नोंना उदैयाव बारनांनानै एबारनिफ्राय दख'ना स्राय गानना बेराय दे आगै दे मिन्थिबाय हद नङाबा आं खुना होनसै फै थांसै उनाव फुजाबाय था